रादाबगिरि बिथांमोननिसिमबो साबायखर जासिहरबाय। लोगोसे नैबे जोंनि धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावखुलि आरो लोगोसे बड'लेण्ड गुदि बर' थुनलाइ आफादनिनो मावखुलियाव नुजाफैनानै आंनि धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो बिबानगिरि नोंथांमोन आरो लोगोसे बड'लेण्ड प्राइमारि गुदि बर' थुनलाइ आफादनिनो आफादगिरि नेहाथारि लोगोसे बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन। दा खोब जोङो दिनै बे मोनसे फारिलाइ नङामोन, जों हरखाब मैया जों खबर मोनदोंमोन जे बगिनिदेव मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारी सार बिथांजों लोगोसे नेहाथारि बिथांमोनहा फैदोंमोन। बेनि थांखिया जाहैबाय बिथांमोनहा मोनसे ससियेल जिथुनिखि एवारनेस प्रग्राम सांग्रांथि मेल बिथांमोनहा लिंदों। बेवहाय जाहैबाय बर' बिजों फरायसालिफोर जिथुनिखि लखिमपुराव दा माखासे जोबस्रांलांनो नागिरनाय बेखौ लानानै बिथांमोना फैदों आरो लोगोसे रायजो राजाफोरखौ लोगो हमनानै बिथांमोना बेवहाय सांग्रांथि मेलाव बर' बिजों फोथांना लाखिनो थाखाय गोबां रायजो राजाजों सावरायलायनायनि माबा जादों। आरो थिग बेखौ खोनानानै जोंबो नैबे बड'लेण्ड गुदि बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद जानानै बिथांमोनखौ जोंनि बेहाय थानाय मावखुलिखौ जिहेतु गोदानै जोङो बिल्डिं मोनदों, बे बिल्डिं मोननायखौ नायफैनो थाखाय जों खावलायदोंमोन। आरो जों माखासे जोंनि धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गुदि गेजेर गोजौ फरायसालि माखासे जेंना दं, बै जेंनाफोरखौ लानानै जोङो बिथांमोननो खिन्थानायनि जोंहा मोनसे थांखि दंखायोमोन। खोब खाफाल गोनां बिथांमोनहा जोंनि हांख्रायनाय बायदि फैदों। दा जोङो जिथुनिखि जोंनि थांखि, बै थांखिफोरखौ जों बिथांमोननो दैथायबाय आरो खोब सावरायलायनायनि गेजेरजों जे जोंनियाव जे गोबां समस्या दं, बर' गुदि गेजेर गोजौ फरायसालिफ्राव लांदां जानानै थानाय फोरोंगिरि बिथांमोनखौ खावलायनायनि गेजेरजों सुफुंनायनि खोथा बुंदों। आरो बिथांमोनहा हाजासे आसाम सरकार सोलोंथाइ मन्थ्रि बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना मावनायनि खोथाखौ जोंनि सिगाङाव बुंबाय। जों खोब गोजोननाय मोनदों। हसाखै जुदि बेबायदि मावोबा जोंनि माखासे जेंनाफ्रा जाफुंगोन होननानै जों आसा खालामो। खोब मोनसे दाखालिसो बर' थुनलाइ आफादखौ एन नाब्ला बिथां हान्जानिफ्राय हुमखि होनाय जों लाइजाम मोनसे नुनो मोनदों बा खौरां बिजोङाव नुनो मोनदों। मा बुंगोन सार? बेथ' खोब दुखुनांथाव खोथा। खारन मानो होननानै बुङोबा मोनसे गोथार बर' थुनलाइ आफादनि सासे दैदेनगिरि, मैखोम गाहाय नेहाथारि बिथांनि बुंनायनि बिथाङा माखासे प्रेस बिबुंथि बुंदोंमोन जे जि बर' थुनलाइ आफादा सिगांनि मावनो हायैखौ दानि गोदान आफादाव थानाय बिबानगिरि बिथांमोनहा मोजांसो मावलांदों। दा बेखौ बै जिथुनिखि बिग्रायारि हान्जा जे नाब्ला होननाय मोनसे हान्जा होननानै बुंदों बिथांमोना, खोब दुखु मोनदों जोङो जे माखासे ग्रुपजिमनि खोथा जों नुदों फेसबुकआव। बे जाहैबाय बर' थुनलाइ आफादखौबो बिथांमोना माखासे बोखावनो साननायनि खोथाखौ बुंदों बिथांमोना। खोब दुखुनांथाव। आरो जों धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद जानानै गोख्रोङै जोङो सोंखारि जाहाथे बिदि बुंदोंबा बेखौ निस्सय जोङो संदानगोन। संदाननानै जोङो नागिरनानै मोनोब्ला जों बिनि सायाव बोरैहाय खामानि मावनांगौ जों बेखौ बर' थुनलाइ आफाद आरो धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद जानानैबो बिथांमोननिखौ जोङो नागिरनांगौ आरो उपजुक्त बिथांमोनखौ सास्ति होनांगौ होननानै जोङो धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद जानानै जोङो बेखौनो खावलायहरनाय जाबाय। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।